खाबांनि ताखक ताइ बुखक सं बरक गोबां मानो जानिजार डेमोक्रेसियो राजनैतिक खायो पलिटिकल खायो त्रिपुराओ जों नुकमान इनका केबो CPIM खायो केबो BJP खायो केबो कांग्रेस खायो केबो बा IPF खायो केबो बा त्रिपुरा मथा खायो फियाबा राजनैतिक डेमोक्रेसियो जतने प्लेटफॉर्म काहामको तामने इनका लुकुरकनो सेवा खायनानै लुकुरकनो सुबानानै लुकुरकनि जोंजाल प्रब्लेम दंफ्राव सामो थाङै सुबा माने फियाबा त्रिपुराओ बरक रकनो हामजागोन जतनो खुक बायद राजनैतिक खायो फियाबा फिजिकली एकदम फिल्ड ग्राउंडआव बोसोक जिरातै लुकुरक सेवा खायजागै दं अब बेलायनो नरक बो नुगै तंखाना फियाबा जों नरक नि बुसकांगाव तिनि अमाहायनो खरकसा लिडार तुइ फाइके अमाहायनो खरकसा सोशल वर्कर खायनाय लुकुरकनो हामजागनाय लुकुरकनि सामो थानाय साल ब्रम न निजिनि रां खोबोयै बरक रकनो सेवा खायनाय बरकनो सेवा खायमानि जतनि धर्म कटर अमाहायके सेवा खाय तंनाय सार मुजिबाय जों तिनि कक लाम सालायनाय सार ननो फैलावनो जरानि सलाम बेलाके हामबाय ताई जतनो खुलुमका बाहाय तंसाग्रादि kaham no leke kaham ke ang pulan sanai tini je nong social media ba chini jora news no paiple hambai tai chibaya pharu tini no first time tini no sar mojibai ang jora kahamangha tamni ke bobai bini khani kok salainani kok sukrubui salainani bekhani kok sanani thinango tamo samong khainani joto kok lam norok pulanse paithak jara khanadi tamni hingai omahai borok kom duniyawa ha sakawa asainai tamni hingai borokno hamjaknai borokno seba khainai omahai belaino kom pheba tabuk rajnoitik buskang ADC election bo phai tongo political ni haparo belaino tungphla laijak belaino horki bothrai hai kalai laijak kaisa party te kaisa party angsi kahamko boisi kahamko omahai potripot salaimani o tong jorao sarno puila nono obun sungna musungo nono to sung nugui phaike angni jibo ninthani ti sapayo social worker khaimani lukorok 13 din phanangkha bemar phan kalaikha lekha porimai phanangkha abo sajin saise kolpali haka bangma beremono jeproboni naro phun sokwaikha lukorokno subanano nangkhangka nang ajagano ya khalia khayai thango asuk borok rokno subai tongnai nang tangai BJP non dokhanau जों state ni member BJP ni tangai BJP khaina nangsa hambai ano question sangmani bagai nadi je democratic ni je country o जों जे गणतन्त्र जे देश जों कायसा राजनैतिक go गदालिमा तंनाय गतामनि बागै गदालि तंनाय इंके जतनिनो कायसा हामजां मुं तंगो बा बिनि आइडियोलॉजी का हामं खाना सिनि जे BJP पार्टी नि आबनि बागै आं अ जे BJP पार्टी नि जे नरेंद्र मोदी नि जे नाहारमुं जे बिनि देश जे सामु काहाम खायजंमनि नुगै आं BJP खायनि बायदमा आंखा गसुदो अबो सिमिया BJP तामनि बागै मा खाय इंके नादि जे BJP पार्टी जे आइडियोलॉजी अमो हंके अमो कायसानो कारण सबका साथ सबका विकास जे सबका प्रयास जे सामनो नाहारि जे खायमानि माने अकुलुनि बरकनो जे कलाइजाक तंमानि न बोसांगो तुइ जे आगुरु मानि ताई अबनि साथे साथे नायदि जों अ पार्टीओ जों साइकिरि बाकिरि फानांदि दिनै प्रधानमंत्री आवास योजना फानांदि ब तामो पार्टी कालार खायाबो नाया सबका साथ सबका विकास निजे अ मन्त्रना नायसिगै जत तो पार्टी नि लीडर कर्मी नि बरन नायसिगै बरक सुबासु बा माथाय सकताय रोहि दङ रिनानि प्लेटफॉर्म कायसा नामजाखाय नों नुहुरो ता आं बाहाय नुहुरो ठीक आं बो आमाहनि आं बोखाबा के आं जे नायसिक नायमानि माने BJP पार्टी सारा जे भारतबर्षनि जे देश ताई गरै हायं जागो एबा आगे BJP करि कांग्रेस रक सेंट्रल रो टंपुरो हंगांका बाहायं जा आप्रो द BJP सिजों फ्लैग बनु गया तिबो खोनाय आप्रो कां राजनीति बो खाया जे राजनीति के जे खायनि अंखरका जे बंनि आइडियोलॉजी जे नुगै आं खायनि एरम जे बोखावा फायका जे प्रधानमंत्री नि जे नेतृत्वे जे त्रिपुरा राज्य जे हावा सिपका बा अ जागा जे 2018 जे सरकार फायका आफुरन थेकेनो नायदि जे कोनो कायसा साइकिरि फानत लांनानि इंखा आ जागाव नायदि मेरिट लिस्ट सारा अ जागाव साइकिरि रक्तलां जाया मने खायदि कायसा ऑफिस सलिनानि थांगाके निनि जुदि पार्टी नि बरंनो सरनानि थांगो हंगाके बत सुजा बरंनो फान मारनाय सुजानि बरंनो रना थांगाका तामंनाय आ ऑफिस सलियां थानाय थिक अबाहायकेनो जे चालु खालायमानि
যে ও যে বিজেপি সরকার ফাইমানি থেকে নাইজি নর নুক মানানো যে বিরোধী পার্টিনি নুখুঙ্গ ফানসে ও চিনি যে বিজেপি চাকরি যে সারকমানি বা যে রিক্রুটমেন্ট লাंगमानि अ जागाव बेसोरबा बिरोधी पार्टीनि नकनि स्राय रकसे मानु तामुंगै आंगाबोनो सानाय नायदि बिरोधी पार्टीनि स्राय रकफानो अ जागाव मेरिट निट एन्ड क्लीन माने कोनो करपसन करै কোনো करपसन करै जों CPIM नि जरा द जरा जुटा सेन्डल माने बरनि नेतानि कलंकल टंखानो मामार नगो किन्तु BJP बायका नों डिफरेन्स आइका नगो ए डिफरेन्स आं कबामा नुकजागौ गा आबोनि बागै आनि बोखाव फाइका जे आं BJP पार्टी सारा अ 12 वर्ष ताइ अ तिप्राव ताइ सुजिया आं अबनो खलाय थाना हेने वान सुगैनाय आं जखन ससियेल वार्कार बा जे सामुंगो खायनि थांमानि क्षेत्रआव बरानो रिंगित लांगाय जे त्रिपुरा प्रदेश एकेबारे राज्य कमिटिनि BJP नि सदस्य सानामखा निनि सामुं नगो सिब्र सनामोना ए आनि सामुं बा आनि जे सामुं से आं नरंनारा फाइसिनाय हिनि फाया ए आबा हायथो इन्जा बा आनो बरक आनि सामुंनो हामजागै बा आनि जे BJP पार्टी न जे लबै सामानि जा बिनि काहाम पिरमुंनो नुगै आनो बरक डाइरेक्ट अपोज न रखा सोंथाय कायसे वान संना थांगा गासर निनि जे नों जे चॉइस खायमानि आइगे तो BJP करै ताबो सों नासिगै नायखा अंकाय इंडिया वो नंबर 1 हाय माने बिनि मेंबर हयता आरंबा खायता वाल इस द नंबर 1 इंडिया जेहेतु पपुलेशन गोबांबा अंका जों नासिगै नायखा प्लेटफर्म अब बेलाय बेटार हायबो निनि साइड जों वान सय नायखा ता दाब्रम दि सेंट्रल BJP दङ स्टेट बो BJP दङ अंका तुमंगनो बरक रंनो कायसा निनि साइड कायसा तो तंगन नों बरकनो सेवा खायमानि हेंका आरन बिसिङो तुमंगनो आं मालैया हेंका आयं तैबो फान मानान कायसा स्कोप खाय नुहुरै दा आरो बिसि दंगखा आव माने नों सुबानानै पाइरिलै आं खाटा सापुदम दे हेंका सेंट्रल बा स्टेट द सालायफोनो बनो द सुबाय मान पिउलेना आव आबा हेकेबो जों मानो नायदि अमनो सानाय जों जे जागा सुबा सुना थाङो आनि याक बायथों तो आं खालायनि दङ जे मानसाक बाहेके सुबा हमाले आनि सुबाना थांतेनिवो निजिनि पुसा आजि मानि बाय बा आनि राबार बागान किसा दङ अबनि जेता इनकाम मामानि आनि निजिनि नखुंगो जे सलिनानि बादे आं ताइ किसा बरनो सुबासो खलाय थाङो ओंके सुदो अबया अबनि साथे साथेवो सिनि जे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार सिनि सार बिकास आं बेलेके हामबाय मारो बिनि बोखा बेलेके काहाम बायके काहामनि आं साना थांके जे रुगि हामिया रंनि एप्लिकेशन आं जे कालेक्शन खलाय थाङो जे तुनि रिखाके अबनो ब रेसपन्सिबिलिटी नाव बायके नाव माले ब बुजियो जे अ रुगि असहाय खलायजा तंखाना बनो आं जेसकमन रां सुबासो खायना हनाय ब मिनिमाम 15,000 20,000 खलायनाय ब बिनि जे मिनिस्टारनि बा जे सिनि ट्राइबल वेलफेयरनि दफ्तर थेके बब आबायके रहि दङ गोबां निन पार्टीनि बरखनि त ब निनि नखा मिस खायाना हायके दायथं अ आबाय कोनो पार्टी साथिया जे कोनो बरक थांका अंके रुगिनि जे प्रेसक्रिप्शन नुगैनाय बरक चेक खालायनाय बरक दायरु माने आमाय स्कोप खाय दं ता नों सिंबास ए आबायके आं अमाके गोबां मा रहि दङ अंके आनि नगत डेली न 4 जन 5 जन आबायके खलाय फाय दङ केबोनि बिहि अपरेशन ओंगै दङ थै ग्रै बन रां नांगौ गा सब जागा त आं मिडिया रनो ब फुनुया फुंना ब थाइया गा आबा हाइखलायना आनि नग प्रत्येकटा दिन कम माने साइड থেকে 5 জন फाइके आं बनो याक मागाना खलाय रहया जे मानसक बरना आं कमनि बिसिङाव पाना 1000 टाका खलखाय ताबुक सिमिया आं प्राय 10 11 बोसोरनि सिगां थेकेन अमाइकानि बोखा असमाके खाय फाय सुबासो खलाय फाय दङ नरक अमनो ब नरक नुगमानानो ताइ सोङै बनाय मानो नरक बजागाव माने बिनि नगो थाङाके मागाना फिरक फाय जा मान माया बा हायनो दा खालि मा फिरक नरक सोङै नाय मानो नि नगो ए आनि नगो फायके नों भाई आं बाय फाय मालायके आं बरक माने निनि सार निनि ट्रप थेके द नों खलायो आरो बिसिङो तै कायसा सेकेन्ड रोल बो नों नावता ताब्रम दि निनि तरफ थेके खायो हुंका तैसे डाबल रोल तब विकास मन्त्री नार तैबो हाब्रु मा ए एबा हाय माने डाबल खलाय आं तो रुइन तो तंगो हाइबेनो बंनि बिसि रुगि सिरियास बा अंखांके आनि बादेबो आबाके खलाय सरकारनि सिस्टेम आबाके खलायनाय जों बरनो सुबासो खलाय रै दङ ओंके बंनि एकाउन्ट राखाबैन थांगो कयेक दिन का हाबै आबाय गोबां मा जे आं रुगि थाङि नायमानि बा आनो जे खबर मानि जागाराव बरक जतन मानजाक आनो जे डकुमेन्ट नायरक
खापानि ताखक ताइ बुखक सं 17 पेकर जला जयम जयनगर जों नासिगै नायखांखांखाय सार मुजिनि याक रै आम हाइतिस क्रिखना रुगि रकना आसगा रिखा हामिया रकना आसगा रिखा फिया बकोनो खरकसा एमडीसी बुया एमएलए बुया ईएम बुया नरक साइमाना सार नों आमसका लुकरकनो सुबामानि आबो पुइला बाहायका बोखा बरनि फाइका बरकरनो सुबानानि साबो फोरोंका निन बोखानो हयतन द फाइ आर बरकनो सुबावै नों बोसुक जरातै बोखाव तंथकमनि हामजाक मं बोसुक फाइ बाहाय फिलिंखाय हामबाय आनो क्वेश्चन सोंमान बागै नायदि बरकनि बरक बाय बोखा आलादा आलादा तंगो अंके कायसा बरकनि बोखा ते कायसा बरकनि बोखा जुदा जुदा गां अमनो आनि बोखा हंगर बुइसे जुदा बाहायका जुदा हने आं साइमान केबो जुदिनो लामो खरकसा ब वा लुट फानतलां तंखा একটা হাসাম কাই মিয়াং তংখা আং স্রাইফুরুন সিমিনা অমহায়ানি অভ্যাস দङ आ जागाव आं साइकेल एफान थांगा बा स्कुल फान थांमानि समय आं बा थागैनाय आ जे लुट गारि बा लुट साइकेल तलांमानि आबरना आं दागारि रो पार खलायना आं बय बेरावि रो थांगो आं स्राइफुरुन सिने आम क्लास रगं खना नोंसोर आबो आं क्लास 6 बा 5 रगो परि आ जरानसिम आमसो गियान ना आं आबा हाय बोखा आंगै फायो अंगा तामजनि आबा हायानि बोखा अमाके आं मा हेल्प खाइमा हाका आं साइजों बोखा तंग थांबा हिमा दङ गा आबा हायकानि स्रायनि थेकेनो गा नगबानि न खंसुजिया हायके मां सलेमां गे जेफुरा आं फेमिलि खायका स्राय खनायखा गे आनि राबारावबो किसुता कायजक दंमोन आबो मेसुरति रोंखा ओंमानि परेवा आं वानसुका ताबगलानि सामा नोंमानि बादेबो किसानि यागो सन्चय खलाय रांमानो बा किसा उपार्जन नंगो गा अ रां बायखा आं ताबो किसा जेता कोरै आ हायकोरै जागारावगो आं किसा सुबा सोना मुसुंगो हनैया आं वान सुगैनाय पारागाना गिनि खलायनाय आं आबा हायके केबो थैमानि बा केबो कालायबारि नि समया सालायनाय खायनानि रां सुया जागारावगो आं खय रक थांगैनाय बयनो नुकजाना किरिवि लासिवै आं रां रक तेब साका रक याग रक बेरेके हेउ गताय आलु बस्ता रक जे मानसा ते वान टाइम पियां आलु रक जे मानसा डायलग आं पाइतुरि रिउ आं केबनो फन फोकस खाया आबो नरक वानसगन आं एक दिनो राजनीतिको फायानो हनैसे आबाय खायना हनैना किन्तु एक्चुअली खानि बोखा आं बर आगिनि सिमिन आं सुबा सुना मसं सुबानानि नि बोखाता आना मा हाय बोखावा आनि फिलिंस एकदम आबाय दङ अंका आं एरम जे अबनो आं साना मसं आनि बोखा मा बुइसे जुदा हायं जागना बय दो सार बाक्सा रां इनकाम खायै आगे तो इनकाम करिफांखा जेफ्रो इनकाम फायो रां बारा आङो बा रुंनानि जरा आंखा बाक्सा तो आरोनि 10 टाका 100 पानो सोबायनानि मुसुंया रुङै एकदम खुरुब खाराब का तनो बुइसाय सिनाय सिनसो होइसि तनो अंका नों गाय आसका आनि बारांखा आं सामानि द थिकंखा आ बारानो फना आं लुकरनो तसेरनाय अमाय खलायनि दिल्ली इंयाय हम्पानो 5 जना 6 जना 7 जना दिल्ली सुबाय दं इंयाय हम्पानो लाख आबदिसि लेखा पाइगला आसका रां बायखानि आं जे नुकमानि ता जे आं फायै नोंका आबो सार जे नोंगासो सोबाय दंमानि रां नुखंनि बरक कोनफान होनजादो न रांटा सोबाय जदि बेलाहाय इंका बा सापोर्ट बमाहाय आं आनि नगनि बरनो आं हामबाय मारुवो आरो आना सहयोगिता खायो ताङै मा खायो मला आनि विशेष के आनि मिसेस बा आनो सावो नों अमा हेके सुबाय तंदि निनि सालचा निनि गाहाम दिन फायानो बा नरम सुबासु खायानो नैयानि आनो लगिरुवो आं बनो बेलाके हामबाय ताय आनि बुसा बुतै ताय आनि आमा संरगबो अमा हेके सुबा जुखा बन बोखा नि आराम नांजाक माहिमा दङ आनो कसपाना खैया गां अमा हाय खलायनो आंबो तासो कोटि पदिनि आं फेमिलिनि बरजा आनि बाबु खरकसा कृषक फार्मार न अंके ताबो तो करिखा बाबु तो 2013 न थैखा अंके आफ्रुनि सिमिनो आं वान सुका जे नायदि बरक मुनिसु तो वाइसे आसायो वाइसे आसायो अ आसाय माने बिसिङो सिनि अरन सरग अरन नरग अंके अ जे किसिसा तंगनि जागाव आं किसा जे लुकुसुया बा नुखुंसुया बररंन जे मानसाक आनि आसो गोबां रां दङ हनै सुबासु आबा हाया कायसे कुइसा आनो प्रश्न खालायमानो निनि बोसो रां दङजे नों बरनो सुबासु खाय हनै इंका आबा हाय कुनो कोटि रां दङ नाया आनि यागा रां 10 टाका दङबा आं जन 5 टाका बागै नाय मालाय मानो आनि यागा रां 100 टाका दङबा जन आं 50 टाका हामजाक मुंसे कटर ने आं तायरबो दाबन नायो गां अमायके वान सुगैनाय आबोनि परानि जे आनि पारा गानानि आमसानि गानानि
खायते खायते हंके ओ कायसाते कायसानि सालायमानि बिसिंतै ताबोखे प्रचारं थाङा जे कोनो जागा हामियां तंखा बा सराय परिमेयां तंखा स्कुलाव परिखारनाय एडमिशन रिमेयां तंखा बा बिनो अपारेशन खायनानि पैसा कोरै बोसाकाय मिया सालायनांलाय खायनानि नांगौ बा कालेबारि नांगौ बा बिनि कालेबारि ओ कोसोबानो सुइया आबाहाय मिडिया रग नुकजागना दिन लाजि जागौ आबाहाय रग ता गोबां मिडिया सारावनो आं गोबां सुबासो खलाय दंगौ ओंखाय अमहाय खलायना आं वानसुमानि नायदि ताबोंखो कायसे कुइसा आनो बै प्रश्न सोङो नों बीजेपी नि दालालसै नों बीजेपी नि रांमानैसो नों बरक सुबासो नै किन्तु आबाहाय रग कुन प्रश्नया आं अरन सोंना मुसुकमान सारनि थानि नों द केबै हिंसा क्रिजेट बरक केबोनो हामिया सानाय ओंगिया बरक बरकनो सि सेबा खाय जे क्रिनसि नों चेरांसि आसु सुबाय दं हंगांखाय किन्तु फेबा राजनैतिक पलिटिकल हंगांखाय फायगांखाय ओइ फना हामिया ओइ ब बाकबार ब अमहाय माने बनो बयासि खायै बासन लायमार नौथा नों राजनैतिक खायै बासन दिना नांगलागदा बाहाय दा बाहाय फिलिं खाय आं राजनीतिक तो जेहेतु आनो खरकसा राज्य कमिटिनि जनजाति मोर्चानि सदस्य सानामजाक आं जुदि न सानानै नांफुरो आं सानाय हायबानो ब यासि सरि साया जा व्यक्तिगतभावे पार्सनल एटेक खाया आं गोबां नगो माने नोंखा हामजां मुंबाय बुजावसिनाय आं ससियेल मिडिया रग नगो कायसेते कायसेना बुमा बुफा तै बोसाजक तै बुमा तै पन्जन सालायमो नगो ओंखाय आंखा बाहेरक साना मुसुंया आनि सामुं आं खलाय थानाय आं लोकनो हामजांनाय ताय हामजांनाय बिसिंतैया आं बरकनि बोखानो हामजां मुनानाय हायने आं वानसु हामजाखाबा हामजाखा हामजाखाबा हामजां नों हामजां मुंगैनाय आं तबा हामजां मुरनाय जेनिन सक्तै आबा हायने आं वानसुगो गते कायसे आं अबनो सानाय फादि जों जतनो मिलिलाय बोखा मिलिलायनाय सामुं खायलायनाय होनना जत बररनो आं आह्वान खायनो मोजां निन थाने अनेक सोलोंजानाय अनेक निनि हयते सोलोंजानाय गोबां मान दङ बरकनो सेबा खायनाय खोब कमनो तिरपुरा हास्टेव जों नासिगिनाय खांखाय बेरमान कलसा पयजन्तसि माया आसका किरपनं लाखा ताबनि जुगो आगिनि जुगो मुइरो तनैसार ओ पतिरपट खायो आपद बिपद जरा लायो फेबा ताबंका जतन सेल्फि साइ बाउन्डारि दुम लाइफायै आगिनि जुगरिखा फेबा ताबकनि अ जुगोसि नों आसका बरकनो या खाइला खाया बरकनो सुबाय दङ हंखांखाय अबो सिनि जरानि निउसनि बखाक्तिबो जतन हास्टेल लोकरकनो सानमो जों अबो एकटा सोलोंजाकनाय मट निनि जे काम रक्ता एगा सर जों तै कायसे हापर जों थांलायनाय तुमंनो ताबुक ननद 17 पेकरजल जयमजनगर अ निनि एडिसनि कन्स्टिट्युएन्सि अरनो गोबां कुक नन सुबामाने नुगो आउटसाइड रगो सुबामाने कम नुनो गोटा नों द सुबाय दं आबो जों साइमिया हंका अबो नन सोंना मुसुङो तांगै अरनो लुखरं सिमि नों सुबा अन साइड तांगै तिरो सुबाय बाहाय आव हामबाय आनो क्वेश्चन सोंमान बागै तामनि बागै हिंके मियाव जे आनार कल सकबाय खाया सार मुजिन किसे साग्रा थिनै आव साइमानो कक सालायनाय के जुदि न अमा हेके जुदि करंना मुसुंखे ताबुंनो नामा नायमानो नामा नादि आं सुदो अ 17 नं पेकजला जयनगर सिमिया आं जे कोनो जागाव चिनि बरक बा चिनि कुंथाय बारा आमा हें तंखाके जे मानसाक थानानि आं कम्युनिकेशन खाजि गते कायसा र कायसा समस्या बा आं कायसा नुकजागो ताबुं बने खाजे आदार्स आनि अ जे 17 नं पेकजला जयनगरनि एरियानि बादा बायरेयाव थांखाके आरो एमडीसी एमएलए बा इएम रक आरो बादा बिग्ननि कायसे पलिटिकल तलांगैनाय बादा नंबो बीजेपी नि मेम्बार तंमा बा आबाहाय बादा बिग्न अंनानि कायसे सिस्टि अंना नायो आबोनि बागै आं सब समय चेष्टा नावो औ आलादा जागाव थांगाके अमाहाय समस्या अंगैनाय कोनो लाभ करै जाहाते आंगा जागा तब कम्युनिकेशन नानानि चेष्टा नाव आबाहाय खलायनो आनि जे 17 नं पेगजला जर्मजनगरनि बर रका आनो बेलाखे सिनिबाख्या निनि स्वयं आसै माने आं अर जे अमथाय खलायमानि जे अ जागाव हंके अ जे अ जागानि लोकेलिटी हिसाबै अ जागाव खा आनो आबाहाय रक खानाय करै बादा बिग्न खाय करै आबोनि बागै आं विशेष के स्पेशली बाबे आं 17 नं पेगजला जर्मजनगर बिसिंनि बरनो बिसि सुबा खलाय जङ तै कम्युनिकेशन बर बायते किसान नारक जागो ओंखाय अबद सार बाय करंदि 17 पेकर जल जयमजयनगर जे तंनाय रक अबद करंलाइन दङ फेबा आरन बिसिङो जेतु पलिटिकल प्लेटफर्म फायकेबा सार ओंगा निन थाने अबन सोंना मुसुं ताबुक द बुसकां 2026 एडिसि इलेक्शन फाय दङ बाक्सासौ 28 24 सोंसि सरकार फायनाय तै दलसाराव सोंसि सरकार फायनाय अमहाय अंलायमानि जराव
nini o sotro pekor jolo joymo joynogor ni abahola boma hai choli dong politically ba beleke hambai obono ang sanai naidi khoroksa borokni ba khorok abo haino mane kaisa rajnitiko to godalima tongnai nang kaisa jagao phano nang godali tongyangke nang sabo withing kok salainai nini bokhani dukhu kostoni kok ba nini je elakani samosa ni kok ba ni area ni kok ni nukhungni kok no nang sabo withang nang share khainai hayariba ga o share khainai ni bagai nang kaisa political party o makrangnai ga aba hai ang thaijingo saipeka bobti party ni bai krangnai hengke একমাত্র বিজেপি পার্টি ছাড়া ত্রিপুরা সানতাই মোথাং জানাই করি নি আং ওয়ানসগো আবো অমা হেকেন আং রিনাই সিবরবা ইরিনাই সিবরক जों सानाय रिनाय बायनि मा दंनाय हेंके ताइसे बिनि आइडियोलॉजी बो काहाम सबका साथ सबका बिगा थाइगो साइपेका हेंके अबा हाय जों पार्टी न खायावै जों ताइ जे जोंनो फाफालै बा जोंनो बुट कासुकाके गोबां मा कक सा सावनि तलांनाय रंनो जों बाहायके बिलिभ खाइमानायबा आबन बागैनो आं मासाव नों थाइजों सोंमानि 17 नং पेक जला जन्म जगनि जे राजनीतिनि आबहावा बमते हेजोबलेना ग अबखे अबहाय नायदि राजनीतिक तो जानिया जतन खाइलाय दङ बा सावले निजिनि पार्टिनो हामियानि सानाय दंबाना ओंके आबन मा बुजिनाय खरचा तंफान जानि काहामनि आनि खामनि सानाय ग अबन आं मासाव नायदि 17 नং पेक जला जन्म जगनि बररक आं जे सुबासु जे खाइबिमानि बररक आना जतन फोन खाइ सालायो नों तमुनो जे कोनो जागाव थाङै पजिसनाव थांगाके बा ननो जों ख्लाइरिमा आंखे नों ताम खाइनाय होने आनो सोंगो ताम खाइनाय साग्रो ताम खाइनाय होने साव ओंके नायदि आबो त नंनि नाहार मुंसे केन आंले ताव फनो वानसुक जायाखो नै साका ओंके नर पार्टीनि व्यापार आबो पार्टीनि व्यापार बा आबो काइसे राजनीतिनि व्यापार आबो आं नानान मुसुङो आनो रिदिनि मायब्ला आबो हाया ओंके तमुंग बरक जुदि ना आनो अ जागानि बरक न लोक न सुबासु खाइनायनि मुसुङो बा आं बरक बाय तंनाय बरक बा प्लेटफर्म काहामां खा हंके बरक जुदि खाइके आं फार्स्ट प्रायोरिटी आं गोरै बरकनि नगो आबो तो तंनाय हंके आं नगो केबो गिर्जा नक टांगमाया मन्दिर नक ताबो टांगमाया मताय पुजिलाय दंगो बिसेसके आं आ जागाराव थांनाय गे गोरै बरक गोबां मा दङ रेशन कार्ड ताबो बो दङ बरक दङ ठीक আছে रेशन कार्ड गोरै बरक रक ठीक ठाक दङ आबाहेराव सोनामै रनाय गोरै आं आबनो फार्स्ट प्रायोरिटी आबो खंगा ताबो पकपाइस दंबाय के ताबोनि राजनीति खाइनाय र आबोनि ने फेमिलिनि मेटार निस दङ थियाबा बन तुइदुलै खाइगांका बिनबो उपकारं बले आंबो कासे प्लेटफर्म न बरक ताबोनि हिसाबो हमके साना थाङाके बरक एसआई रक सालंका बरक बांलादेशि से हजांनायखा गां आबाहे जागाराव थानाय आनि यागो गोबां बारिबो दङ बा आं जरा करिनि बागै आं नगो जागा कागज करि रंबो खलायरि मानो आबाहायबो आं आलोचना खाइनाय गतमखा आं जेता नुगुने पारा थांमोनिखौ नुगुइ दङ ठीक আছে बरक मुनि सरक दङ बरक तिनि सरकारि कोनो सुजुग सुबिदा माया बाहायके माया बंनि रेशन कार्ड करै पन्चायत आरआर करै आं आबनो फार्स्ट प्रायोरिटी रनाय बरक आं जेसकाफान अमहाय खलायनि बोसाबती परिनाय रक आं फार्स्ट साइड दंनाय आबनि यागला आं खाइनाय जुदि आनो तमुनो बंनि जे पार्टी बा डिसिसन खाइनाय बा लोकरक आनो नायखाके आं अबनो खाइनाय गोरै बरन तो सुबासै थानाय ताइ आं जे नुकमानि प्रत्येकटा बसरन चिनि जे बयस्क जे बाटा माया दंबाय माने अमरंनो जों नायथगै लिस्ट बानानाय माने निने एलाका खरकसफन कार्जे आजाद खाइस दं कार्जे आजाद खलायनाय मातन वाइसबाय तो एक साथा तो रिमांगलाक आबनो आस्ते दापे रिथानानै आं साइतगनाय गार मिसिं बिदबा बाटा दंगो बिदबा बाटा गोबां मा बोसाय थैजाक केनो बयस्क नुखुं चलिया बोसाम परिनानि रक सयजां दंगो आं आबा हायरमनो नायथगैनाय आं खाता लिस्ट खायनाय डायरी लिस्ट खायनाय आं प्रत्येकटा नग बताम पार्टी खाय आबनो आं नाया CPM फन खाइते मथापा खाइते नङाबो नाया आबो नाया बजेसा बरखा बरक न आं बजेसापान पार्टी खाइ दंथुं आं बनो आं सुबासो खायनाय बागै आं फार्स्ट प्रायोरिटी बो आं माके पारा थाङै बेरायनाय होननाय आं खासङै दं एकदम गाहाम एके बरक न सेवा खाइजोंनाय टपिक गोबां मानसि दङ तना खलायके आं गोबां मा खाइजों ओइखा द नु गियाफा नों दं मानो आमनो सानामो सङो जे अ चंगै र हजांनाय रक चंमारि ओके फाफायनाय हाइसि इराइसि आं गाहाम आनो बदो दे हाइ खाइजोनि होनाय र अबरंनो खबर ताम साया आं अबनो सानामो सङता जे अरनि जनप्रतिनिधि थानाय रंनो निनि एमएलए हिन्दी एमडीसी हिन्दी आं बंनो अबन कन्या मुसंगो ताइ आं बेसिरबाग आं वेस्ट जालबासानि
बिसिनि बरक बा चिनरनि बयस्क बररक कायसा जागा सिमालों सिमालों कायसा दाबि खालामोन आं नगुइ दङ बरक तो सामनाला दाबि दे खायनाबा बरक बुट रहरि रमानि बुट रैसंगि रहरमानि एमडिसि हाय के एमले नन सानाय बले ना इनका बरक न प्राय समय सामानुगो जोंगर कायसा सिमालां नांगौ बेसिरभाग साबसान बयस्क रक कारण बरक तो सालजाजों मा थानाय बले ना जतनता उलसेकां आबोनि बागै बरक अबनो थिदिखे कलां थानान बागै बा जोंबो थिदिखे कलांनान बागै सिमलांके सांलायमानि अबनो आं प्रायनो नगो सानमानि नंनो फानबाय बेन किसा ख्लायरे देहनि सामानि बरक ताबो ख्लायरिया अनेक बছर फायका अनेक बছर थांका ताबो खाति खायजा खाबो ताबो खायजाया आं अबनो आं निजिनि आमसानि इंगै जुदि न रिया फानो आं दिनै पार्टियाव तंथं करिथों बा आन पलिटिकल तंथं करिथों आं माने बायथांनि रांबाय आं किसा किसाखौ सुबाय दङ ता किसा रां सत दङ आं रानि बायथांनि बाय ख्लायरनाय होननाय आवाज दं आं वाय दङ आनसौ जाक माने आमसायो आनि एरियाव बेलाय सामंका हाम अलोकनि बरक खानाखौ खाटं है हामबाय ओंखाय जों कक सालायते सिनि जराबो थाङै दंखा फियाबा सान थानो अबनो पाइथाक निन थानि सोंना मुसुंमानि निनि पाइथाक स्पेसियल निनि तुमंनो सरका फानंखा जेसबांखा कायसे प्लेटफर्म फाइथों नों ख्लाइन दङ खायका अंखाय जदुं फायका अंखाय मेन एकदम प्रियोरिटी रुवै नों बबनो बिसि सेवा खायकुनैसा आव आं माने बबनो खायनाय ना सिनि जे बीजेपी सरकारनि तो नरक नगुइ दंना जे सिनि सानमुंटा मबा सिनि सामुंखा सिक्का सिनि सिक्का हानि साना थाङाखै ताबो 18 टाका लैब ताइ प्लास 3टा सिनि आगिनि ब खायजाक दङ आबनो खलायनाय ताबो 21टा हाय खलायनाय मागानां परि जांनाय खलायनाय मिया 12 तारिख उसकांगो 12 तारिख ओ दिननो रेजाल्ट कायसा बरि बेयो आ जागा जों कयेक जो बुं दाखा ओंके आबा हाय खलायनि सिक्का ओंके ताइ कायसा लामा जे लामा ताबो खलायरि जंमानि आबो तो यांतिबो थांनि उत्तर थानि दक्षिण थानि पश्चिमबो थानि जत जागा तिया ताबो जे बीजेपी सरकार आबनो जे प्रपोजल सगिके बेबंनो सनामैरि रु बा आबनो बर एक्सेप्ट खायने बाजेट खायरु साबनि कारणे आबो तिनि बीजेपी सरकार सेंट्रल दङ राज्य दङ नै सामुनो जों जे तार हरमानि प्रपोजल आबनो जों मानि फायो अमत ओङै दङ ताइ सिक्का दैनि कारेन्ट फ्री कानेक्शन कारेन्ट आगे कारेन्ट कानेक्शन कैसे नाना थांगाके बिनि रेशन कार्ड सानजागो मेरिज सार्टिफिकेट सानजागो गेसनि बिल सानजागो आबाके गोबां मा पदेर पद डकुमेन्ट सानमांसे ब लाइसिनै मायां थांगो ओ चिनि बीजेपी सरकार फाइमानि साथे साथे ओ निनि कारेन्ट जे फ्री कानेक्शन निनि आधार बाय रेशन कार्ड रखेनो बनो मागाना फ्री कानेक्शन खालायरियो इनका अमके आं साना थांबान के हायसे लामानि कारेन्टनि सिक्कानि अबनो तैनि बिसिके जे जों सानमानि बोले ना तो फावो कासाना कावबो नांखौ इनका ताव से सानाय आं जेता आं तमुंनो नरानो जुदि न लुको बा लुको सेवा खायजेनि बा नर आबाहाय जुदि पजिसन लांनानै मुसुंखे बा मुसुंमानि साक्सेस खांखे आं फार्स्ट प्रायोरिटी अबनो नायनाय आं पारा आमसायाव बेरायनाय ताबो आं साइमानजाक आनि जागो नुट दंगो बेरायजाक आं कोनो फान बात करिखा 17 नं पेकजला जर्मन जयनगर हाय जागाव कोनो पारा फान थाइनायाव हाय जागा करिखा नरक नुगमानाय आं तेबो थाना जागा दंखौ आं अबनो खायनाय फार्स्ट प्रायोरिटी आं अबनो वानसुक दंगो थाइजों सामानि बरक ठीक आसे बास खाइ दङ बिनि कोनो डकुमेन्ट करै फार्स्ट प्रायोरिटी आं आपनो नायजोगै सगां डकुमेन्ट खायनाय जे ब्लकनि जे अथॉरिटी बे मालायनाय बा सब डिविजननि कामनो खलायनाय आं सक्सेस खायनाय ताइ करै निनि सुजा बा परिमे आं दंखा ब मने खायि परिना मुसुं दङ स्रायरो कायसे कुसा आगर हिं दङ आबो हैरन आं निजि आं बनो रिङि तुबिनि आं बनो परिनाय बाकी आबनि बुमा बोसाय थैजाक बोसा माग थामरक दंग जाव बा मांनै रक आबा हाइरक न जों साबनल परि आबा हाइकाबा मोजों थाङै रक मालायो आबनो नांखे आं बंनो बासाय खायतुनि बस रायनो नों परिना मोसुं थलाङै आं फ्री परिनाय बागै आं निजिनो आनि निजिन गारि बे थाङै लाइसुनि बर्ति खलायनाय ओंके आं थाइजों अमतो साकानो जे विधवा भाता बयस्क भाता अमरंग तो आं कायसा करे आते आं लिस्ट खायनाय अखरे आं पालन खायथाना होननाय आं वानसगै दङ अलदा लोक
lukorok dosa da kasai painani je maya pro da suba jagai manjagai tongkha je pro lukorok hamjaka ba patin bor fa hamjagai no position rikha em pan sanamka mdc pan sanamka ml pan jes pan sanamka apro ka so soma khoboi borok sinia deng paipinan ulta bahai abono aw sengmani kaham no sengka karon tangi hingke gobang ma borok ma ke kog rei thango phayo record tong rok na kini kento ulaka kog nare jaba hai gobang ma nungma ba ang tini sanai ang o jaga asugoi sanai nang o jagao ani phone number narak di ang tabon phone number sanai ani o number note khainya rak di on note 93 666 1504 o number teisa sabirana 93 666 1509 जों screen no bori ro screen no rodi ang teha sei ripirana 93 666 1504 okhani number o man number ang direct connection ayo ano call khaidi ang nang sengman abo ang sajago karon gobang ma borok phainai nang ta sayo samung baja promondi sinai ang samung baise promanai norok tomung na no position ria phanangdi haiben nong pasebo tongnai nongni samung ang khlain thanai je kono samoyo nora no ringdi ang thanai ang nong samung jeta suja nini sraini school borti khaimeng tongkha ba stp sikari meyang tongkha nang thasing ro saman abo saman abo rokno norok sadi ang abo an no position khaitung khayatung ang o seba khain thanai nang se rotokoi khai ang sena jo khanya ar ani nogo je phainai thanai bor abo phai continue tongnai ang abo no suwa soi jongnai belai hambaisa hambai ga ta khok tai bukhok song om hai sar rok no manani ha sakao kom na asayo tamani ke borok rok ni bukha character borok no hamjak mani abo jani jano difference phiaba borok rok joto saman baksangia ha sakao om hai no motai rok bai sinamjak om hai keno baksa tongo borok ngai borok no hamjak nai enka sar mujini samong ni activity tabon simituya tabon ka 8 bosor 10 bosor agen bo ma ke khlai phaimani lukorok bono busuk jratui sinika busuk jratui bo seba khaito enka norok nukhana obono buskango tomongno omahai borok rok thangkang kangkai obo pokwai ja thana haika ba taibo double khlai kaisa live buma history kaisa seijaknan phasing da thangi tongkha obono sung jorao jorano kok sasinai enka norong bagai tini esukno sar moji sar bai sung kok salai mani jotono hambai joton khulumka